थ' माबाथिं थांनो थ' गाइस दा जोङो दिमाकुसि सफैबाय दा जों थान्दै रुमाव दंखायो दा गावबागाव जायगा लाबाय दा लासैनो गिदिंनोसै रायजोफोर नायबाय था কোনে আহিছে বা কেইজন আহিছে আমরা 30 জন 30 জন আসছি আমাকে একটা লিস্ট লিস্ট আচ্ছা এখন তোমার হাতে নাই আমার সব আছে John Carey Sangma বাংলাদেশনি বড় সব প্রবলেম তো হয়নি না কোনো প্রবলেম নাই আরাম আছে Secretary missing Sahitya Sabha Sri Soeshwar Pathak 700 Delegation सारा बांग्लादेशनि गुबुन मोनसे नेपालनिबो फैदो आगान सुरगार सार भुटाननिबो फैदों ना भुटाननि सफैथ'वाखै ना फैगोन जायखिजाया फरेननि नेपालाथ' बेयाव दंना नेपाला बे माखौ नागिरबाय था बे रुम नागिरबाय Sanjarang Logisher Brahmo Culture थान्दै बादानि मेन गेट बियो नै लोगोफोर नायदो गेट 64 एनुवेल कनफारेन्स बर' साहित्य सभानि बे गेट बै बायखोन्दा नोगोर बर' कसारि किंडमनि नेरसोन ओमफ्राय मोनसे बर' थुनलाइ आफादनि चेम्बार नायदो रायजोफोर हरावसो मोजां बैथिंजाय मानगोनां बिस्वजित दैमारि सारा स्पेस होबाय थादों मेन स्टेजआव सब फट' खेबबाय थादों खुलुमबाय बर' राव गेवलांथों 64 बोसोरारि जुथुम्मा बर' थुनलाइ आफाद दैमु नोगोर डिमाकुसि दासो मानसिफ्रा फैदो गिदिंबाय थादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रेभरेन्ड सिडनी हेन्डेल सनाराम थाउसेन सार आरो बे नङा जे बेनो जोबथा सावरायनाय इयुनाव हयथ' जोङो जाय सम लानानै बे लाइनाव थाखानायफोरा जोंनि बर' माहारिनि बिनि साराखौ होखाबाय एसे आगोलाव मुंख्लं जानाय जोंनो गेदेमा जोबोद सुबुंफोरनि मुं खाफानां आसलते बेबायदि बेबो मोनसे गेट माबायाव थानानैबो सारमोनहा जेरैबायदि पेट्रनेस फै बै मेन गेटआव बेयो जोबोद गोनां गेजेर ससेयाव जे जों अनेक अलखदनि मोगा मोगि जाबोबाय बे जारिमिनखौ जों मिथिगौ सतीश चन्द्र बसुमतारी नाथाय कलागुरु विष्णु राभा प्रसाद राभा थानेश्वर बर' सार जयभद्र हारिया नै खांख्राय दैमु नोगोरनि खांख्राय बे जाबाय बर' माहारिनि किंडमनि बायखोन्दा नेरसोन बे जाबाय मेन गेट बेथिंजाय मेन गेट दं गाबोन दिन्थिनोसै दिनै दिन्थिला नै लाइटिं
Ini laida sang मोजां नुदों बरिया साजायदों मा होनदों हा बहा दं बिसोरो नै इथिं गिदिंगोन जों दसे बे मा एक्जिबिसन हलाबो बिथिं बैथिं दं ना माथिं दंथाय लाइन अच्छा फैनायाव बिथिं फैनो हागोन दे धन्यबाद धन्यबाद बिथिं थांनो होआनो फैनाय टाइमावसो फैनो होयो भलन्टियार फंबायमोना लाखिबाय जों ओइ नै आइ लाभ डिमाकुसि फट' खेबनायफोरा खेबबाय थादों गिदिंनायफोरा गिदिंबाय थादों डिमाकुसि फट' खेबजानो नामा नाङा मानो लाब नाङा बेफोरो जाबाय फट' पइन्ट सेल्फि पइन्ट फट' पइन्ट ओइयावबो दं सेल्फि पइन्ट हिन्दु आदा ओइयाव सेल्फि पइन्ट मोनसे गैयासो बाहेरायाव गिदिंबाय थादों ओइलाय सेल्फि पइन्ट गारि मा गारि माबा मा होनथाय बुलेट नामा आर्मिफोरनि फर्सुनार फर्सुनार बा फंबायमोना फर्सुनार लाबायनो होमबा बेयावनो थांसै थांनायाव ना फैसा बासिगोन जोंना फर्सुनार लाबा लाब जानाय नङा दख'नासो लानांगोन नोंसोरो दख'ना आर'नाइ हिउरखौ लादों सोरनोबा होदो दंबा नामा ओमफ्राय गिदिंनानै माबोरै मोनदों मोजाङानो मोनदों बेखायनो बर' थुनलाइ आफादनि बेबायदि जुथुमा जाहैबा फैनांगौ ओमफ्राय आंबो बांलादेशनि आलासिफोरजों सावरायबाय एसे बैयाव दंना रुमाव डेलिगेट रुमाव मेन पेन्डेला बैथिंजाय दं अपेन स्टेज प्रग्राम सोलिगासिनो Mari dah. ये बी-बॉयज भाई ये बी-बॉयज भाई भैया अच्छा ये भैया हाँ ये मेरा भैया हुआ तो मेरे भाभी हुई बी-बॉयज भाई नीचे चल बी-बॉयज भाई हाँ कैसा ठीक ठाक है बहुत बढ़िया स्विमिंग पूल का है आ जाना सर हाँ श्योर जाएगा ओके चलो थैंक यू मुंडे